हाय लोगोफोर, दिनैनि गोदान मोनसे ब्लगाव फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै आंनि दिनैनि गोदान भिडिअ'आव बयखौबो बरायबावबाय। ओमफ्राय आं ब्लग भिडिअ लाबोयो थारमाने एसे गोबावसैमोन आरो जों दा दाउ बयलार लायनो नागिरदों आरो फुरा गोजानावसो, जायगायाबो नै हाजोजोबसो आरो नायलांबाय थादो लोगोफोर, खोन्थालांबाय थानोसै। दा हाजोसो गाखोगासिनो दं जोङो, दाउ बयलार लायनो नागिरदों नेपालि गामियाव आरो जायगाफोरखौ आं खोन्थालांबाय थागोन लोगोफोर। जायगाया एसे गोजान जायो आरो ओमफ्राय नै जों दा थाबायनानै नै लोगोफ्रा बिफां बागान, नै बिसोरो औवाबारि आरो बिसोरो एसे लामायाथ' नै बेफोरबादिजों थांनांगौ। नै गारि खारग्राया ओरै बै गाहायजों दं आरो गारि खारग्राया ओरै हरैजाय। नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर, जों खोन्थालांबाय थानोसै। आं थारमाने खानाय सिनजानानै दिनैसो ब्लग भिडिअ बानायदों आरो सिगांथ' आंना बिराद गोलावमोन खानाया। ओमफ्राय माबायदि नुदोंथाय कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर। जायगाया नै जों गासै साब्रै साबा फैदों दाउ लायग्राफ्रा। हनै सानै सिगांबाय, ओमफ्राय सासे उनथाराव दङ आरो नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। आरो नोंथांमोनहाबो दासान्दि खबर सबर माब्रै दं कमेन्टआव खोन्थाहरदो। नायलांबाय थादो लोगोफोर, आं खोन्थालांबाय थानोसै। सिक्किमनि नेपालि गामि लोगोफोर, बेयो जों दा दाउ बबेजों जाखो लामायालाय? नैबेजों लामाया बेसर बागाना। केमेराया मावबायलै बिरादनो। नै बिसोरो थारमाने मैगं गायग्रा आबाद मावग्रा जायगा जोब आरो बिसिना हाजो जायगा ना, ओमफ्राय बेखायनो दुब्लिफ्रा फिसा फिसा आरो सिगां माइ गायजोबदोंमोन बिसोराव। नै माइ नारा दंजोबो, ओमफ्राय दा मेसें बोथोरनि मैगं गायसिगोन खोमा, हासार होनानै दंजोबो। नै दुब्लिफ्रा बिराद स्टाइल नुहुरो। नै बिसिना माइ जिगाबा मा माइनि बिलाइ, आयौ माइ मारा होनाया नै माइआ फिथाइयानो दंफिनजोबो, माइहुं खुंनानै दोनबाय थारमाने बेबायदि। भिउसा नायदो नै बिसिबां साइज। जों लोगोसे नायफालांबाय थादो लोगोफोर, जायगाखौ खोन्थालांबाय थानोसै जोङो। एकदमबारे जों दा दाउ लायनो थांगोनाथ' ओरै गोजानथारावसो। नै न'आ बिसिना, ओमफ्राय बिसिना मोसौआ हाजो जायगाना, थारमाने खारननि जायगा गैया आरो दुब्लिफ्राव। जायगा दंबाबो खारना बिदिनो गलियावहाय दोननानै गांसो लाबोना होफैयो आरो नैबेफोरनो औवा बिलाइफोर बायदि नैबे हाग्राया। नैबे नुनायफ्रावहाय साफा माइ गायजोबो आरो बिसोरो, माइ दुब्लिजोब माइ गायग्रा बिसोरो। नै लामाफोरा नैबेजोंहाय दै बोहैयो। नै हनै सासेया दासो फैदों। जायगाया खिन्थु हाजोसो, खारखोबायनो मेंलायलांबाय। नै सानै सिगां बोनाया नै बिसोरनो, ओमफ्राय नैबे गाहायथारजों दै दङ। नै रडआ बैजों थाबाय। जों दायो दैनि एसे गोजौसिनजों दं आरो, ओमफ्राय हाजोआथ' बिराद गोजौआनो नै ओरैथिंहाय थाथारबाय। केमेराया मावजोब्बाय खारनायजों थारमाने। दै मोनथारसै नै नायनि र' दैया बेसे साफा। बेयावलाय न' बानायदों नामा? दै सेरावनो बिल्डिं बानायगासिनो दं नैबे जायगायावहाय।
नै बिसोरावहायनो लुगासिनो दं। नै बिसिना दैयानो बिदि पाइपजोंसो लाबोयो न'आव बाहायग्रा दै आरो बिसिना जोंनि बायदि दैखर दमखल दैखरफोर खुरजायाना जायगाया बिनि थाखाय हाजोनिफ्रायसो लाबोनानै फिल्टार खालामना जायो आरो दैया नै बरिया स्राय स्रायखा। उइया माबायदिलै लामाफ्रा कारेन्ट खुन्थिया नै बानायहांनाय थारबोथ'वाखै। औ नै लामायाबो ओइजों थाबाय। नैबे लामानि अन्थाइ वाल जाबनाय थारमाने खुखायनो दै सेरना। ओमफ्राय जों दा दै बारस'नानै बै लामाजोंहाय थांसिगोन हाइरडजों थाबायहैसिगोन जों दा नै दालां गोरलैलै दङ नैबेजों। लामाया नैबेनो लामा मोनफैबाय। जों दैखौ बनायदोंमोन बिराद साइसमोन। क्लियारखा जायगाया लोगोफोर नायनो। दाउ लांफैनो फैनायानो थारमाने जोंहा ओमफ्राय जायगाखौ आन्दायफैबाय आरो फैयै ओमफ्राय दा सासे मानसि लांनो फैगासिनो दं जोंखौहाय। जोंबो गोदान ना मालायनि जायगा बारा मोनथिजोबा ओमफ्राय दा सासे लांफैनो फैगासिनो दं आरो र' फैबाय थाबासो नुसिगोन। दा ससेयाव आन्दायनानै दंफैयो। बिराद गोबाव नेनायनि उनाव हनै दासो फैबाय। ओइ नुहुरनायानो आरो आन्दायनानै थारमाने जों थाथ'दोंमोन ना। दाउ लांनो फैनायानो उल्था आन्दायनानै दा उल्था फैफिननांगासिनो। बाब्रे दालाङा मा साइसनिलै थारमाने बिसिनाव जायगाया बिराद थान्दाना बेनिखायनो फुं बेलासि एखे राहे जेकेट गाननांगौ जायो आरो दालाङा नै नायदो माबादि औवानिसो खाबथाजोबनाय दालां लिंलाब खुन्थिया गैयै थारमाने आयौ मावग्लुंजोबो। दाय बारखांबाय। भिडिअ बानायनो थाखाय लास्टआवसो थाबाय आरो आं माने माखासेफ्रा सिगाङाव लामाफ्रा नै बिसिनिया आन्दायनानै थारमाने बेयावनो बाहाय थाबाय आरो जों ओमफ्राय दा मानसिखौ लोगो मोननानै फैफाबाय आरो गोजांनायानो बिसिनियावहाय जोंनिफ्राय एकदमबारे फाननै फानथाम बारा होनजायो आरो लोगोफोर बेनि थाखायनो खेराहे जेकेट गाननांगौ जायो गुसु जायगा ना। ओमफ्राय बिनिफ्राय एसे थांबावबाथ' ओरै बरफ मोनहैबाय आरो साहाजों थांबावबा। ओमफ्राय नै मा बिफांमोनलाय बरिया साइसखा मैथा बायदि गोजा गोजालाय। औ नैबे नुहुरनायावनो दाउआ थांबाय थानोसै नायफालांबाय थादो लोगोफोर। लोगोफोरजों दायो ओमफ्राय दाउ बयलार दखानसिम सफैबाय आरो दखाना थारमाने न'आवनो बानायनाय आरो न'आवनो गोदानानैबो फानहरो। ओमफ्राय गोदानायबा 300 थाखा आरो केजियावहाय ओमफ्राय गोथाङैबा 250 थाखा केजि बुंबाय आरो बेनिफ्राय जों गोथांखौनो लानानै फैबाय आरो गोथांखौ सोंनानैहाय ओमफ्राय गोथांखौ लाबाय नालाय ओमफ्राय सेरनै जानो 5 ग्राम खम जादों आरो सेरनैयानो होनजाबाय। थांफिनसिगोन एबाराव लाखांबाय मासे लाबाय सेरनै एसे खम आरो सेरनैनि।
मैथा ना मा deh, barbu bar. Langsung deh. Bro, come on. Bisa juga nih, sih bisa dah. Dalang mannya गिदिंनो सासे थांनो हायाखै डेन्जार दालाङा गिनानै गैया थांनो हायासै जिरायनानै थाबाय हनै लोगोफोर ओमफ्राय दा जों दाउखौ लाखांनानै फैबाय थारमाने थाबायगासिनो दं थांफिनसै आरो टाइमा बेलासिनि 4:30 जाबाय आरो एसे बारा क्लियार नुवासै भिडिअ'आ एसे मोले नुबाय आरो आं दा नोंथांमोननो मोननैसो जायगा खोन्थालांबाय थाबावसै नायलांबाय थाबानो जाबाय टाइमा बेलासिबायना थारमाने खोमसि नुबाय आरो बारा साइस नुवासै सान हाबबाय बैयाव मोनसे बिराद साइस दै बाज्रुमनाय दं हाजोनिफ्राय गोग्लैबोनाय जोंहा बेखौ खोन्थालांबावसै आं नोंसिनो ओमफ्राय बेखौ खोन्थाखांनानै भिडिअ'खौ फोजोबसिगोन आरो नैबे लामायाहाय दैनि एसे गोजौजों दं आरो ओमफ्राय नै हाजोआ बेसेबां गोजौ नायदो लामा गैया मा गैयानो अन्थाइजोब आरो बेयो नाय माबायदि अन्थाइजों बेबायदि हाजो जानानै थायो दै बाज्रुमनायखौ मोनथारसै लोगोफोर नैबेनो नायबाय थादो खोन्थाहैसै आं बिराद थान्दाखा जायगायानो दै बाज्रुमनायावहाय नैबेनो होनबाय बेसेबां गोजौनिफ्राय फैदों दैया लोगोफोर ओमफ्राय दिनैनि भिडिअ'आ खालि बेरायनाय आरो थाबायनायल' जाबाय आरो थेवबो आं नोंसिनो मोननैसो जायगाफोर खोन्थाबाय ओमफ्राय लोगोफोर भिडिअ'खौ माबायदि मोनखो कमेन्ट खालामनानै बुंहरबानो जाबाय आरो आंनि चेनेलाव जाय दिनैसो गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामबानो जाबाय लोगोफोर बिदिबा लोगोफोर आं दिनैनि भिडिअ'खौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ'आव आंखौ थाबैनो लोगो मोनफिनबावगोन बाय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय आंनि भिडिअ'खौ नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच बयनिसिमबो लोगोफोर Bye bye.